दिनै नैबे बासिराम जोहोलाव फैलाव फोथाराव तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि खुंगा 70थि आरो दारखुसि गुदि बर' थुनलाइ आफादनि 16थि जथुमा जथाय खुंनाय बेवहाय फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बिथांमोनहा मैयानिफ्राय बिथांमोनहा थान्दै मेल खुंनानै बे आफादखौबो सोलायबाय होनदों आफादगिरिया थाफिनदों बेनिफ्राय नेहाथारिखौ सोलायदों जाय हक जोबोर मोजाङैनो जोबलांदों होननानै बिथांमोना बुंदों आरो जों सानो जे थांनाय 67थि बर' थुनलाइ आफादनि जिथु बोसोरारि जथुमा बिनि उनावहाय बिथांमोननि जिथुनाखि कन्ट्रिबिउसन बिथांमोननि जिथुनाखि माने गोख्रों नाजानायाव माने बे 67थि जथुमाया मोजाङै मोजां जानानै थांदों आरो भारतनि हादोरगिरिजों लोगोसे गोबां राजखान्थि दैदेनगिरि आरो शिक्षाबिद सोलोंथाइगिरि बेवहाय नुजाफैदोंमोन दा जों सानो जे तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गोबां बिहोमा दङ आरो आं आसा लाखियो बिथांमोननि दैदेननायाव बर' राव थुनलाइ हारिमु जौगानाया दावगालांगोन आरो दिनै बेवहाय फैनानै आं जिथु नुदों बेवहाय माने नबजित नार्जारिजों लोगोसे गोबां रिंगुदामसा बिथांमोनाबो बाहागो लादों आरो जोंहा अनेक मावनांगौ खामानि दङ जे बर' थुनलाइ आफादा दिनै गोबां जेंना जेंगोनानि मोगा मोगि जानो गोनां जादों दिनै बिजों बर' बिजों फोथांनायनि मोनसे बिराद मोनसे चेलेन्जिं फैदों जे जोङो फैगौ NEP जिथुनाखि हारिमायारि सोलोंथाइ खान्थि बेजों जुजिनो थाखाय बर' थुनलाइ आफाद मिरुआनो जा बा जिल्लायानो जा बिथांमोननि मददजों जोङो माबोरै NEPनि बे गाइडलाइनखौ जोङो मोजाङै मावफुंसारनो हागोन आरो बेजों माबोरै जों खारफानो हागोन मोगा मोगि जानो हागोन बेनिबो मोनसे खोथा फैदों आरो बर' बिजोङा दिनै गोबां जाहोननि थाखाय माने मोनसे आसाम गभर्नमेन्ट एबा भारत सरकारा PTR खालामनानै जिहेतु 1:30 डाइस कड बानायनानै दिनै जोंहा गोबां माने फरायसा आंखाल नुजाथिनायाव बे स्कुलफ्रा मार्जा जानो हमदों आरो खायसे खायसे माने फरायसालिखौ बिथांमोनहा एमालगामेसन खालामो दा एमालगामेसन प्रसेसा बेनिखायनो जों आसाम गभर्नमेन्टनि आरो बिफानारि जायफोरनिखि कनसार्न डिपार्टमेन्ट दं बिथांमोनखौ जों खावलायदों जे बर' रावखौबो माने इंलिस असमियाजों लोगोसे बर' रावखौबो बाहायनांगौ बे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बेखौ बाहायनांगौ आरो जोंहा मोनसे माबा दङ साननाय दङ मोनसे जोङो भिजननि गेजेरजों खारगासिनो दं जोङो दानि ग्लबेलाइज मुगाजों इनफरमेसन टेक्न'लजिजों खारफानो थाखाय E-learning E-education E-teaching बे ओंथि खारनो थाखाय जोङो थांनाय 67थि जथुमायाव हादोरगिरिनि आखाइजों जों मोनसे एप्स ट्रेन्सलेसन एप्स गुगोल्स एप्स बेखेवनाय जादों आरो बे इलेक्ट्रनिक मिडियानि गेजेरजों जोङो बर' रावखौ जोङो पार्लामेन्ट आरो आसाम एसेम्ब्लियाव सोरबा जुदि बर' लेंगुवेज मानसिफ्रा बर' रावारि MLA जुदि खोथा बुङोब्ला बे जाहाथे गुबुन गुबुन रावाव ट्रान्सलेसन जानानै बुजिनो हायो बे मोनसे आरो जोंहा मोनसे जों हाबाफारि लादों जे E-लाइब्रेरि थारमाने गोदान जोलैफोरखौ जोङो E-लाइब्रेरिनि गेजेरजों मोनसे एडुकेसन होनायनि अनलाइन प्रसेसआव एडुकेसन होनायनि जोंहा मोनसे भिजन दं बर' थुनलाइ आफादा बेखौ मावगासिनो दङ आरो जोङो माल्टिलिंगुवेल डिक्सनारिखौबो आनन्दराम बरुवा आर्ट एन्ड कालचारनि गेजेरजों बेखौ मावफुंदों आरो जोङो इजि लार्निं